हे भगवान आयु जों बर'फ्रासो मानो बिदि जालाबायोब्रा इनि आयु अन्थाव बाथावनो थ' लोगोफोरा खानाय सिनजालायनाय माने जाथाया माबायदि बिराद गिदिर जाथाय जागोन बियो माने खानाय सिनजालायनाय बेनिफ्राय इनो आयु माने गथ' सानैना सासे दोंलायलायबावोसो बिनि बिमाया माने ओमफ्राय बे खानाय सिननाया सोर बेखौ मिन्थियाखै आरो ना माने अन्थाव बाथाव नायो रागासो जोंगोन ना अनगोनसो जों बर' आइजोफोरखौ मा बुंबावनो आरोना नै आयौ अन्थाव बाथावनो माने गथ' दोंलायो बेयावनो खानाय सिनजालायनाय आलाय सिलाय साला आं मैयाबो मोनसे अलरेडि भिडिअ होबायमोन लोगोफोर नोंथांमोना प्रफाइलाव चेक खालामबा मोनगोन आंनि इउटुबाव बेनिफ्राय नैफोरखौ नुबा दुखु मोनो आरोना माने जों बर'फोरावसो बिदि मानो जालांबाय थादो माने फेसबुकाव नायबानो बर'फोरा सोरबा खारनाय सोरबा बेबायदिनो जाथाय खालामनानै माने न'खरफोराव खान्थि गैया बेबायदि नुगासिनो आरोना मा जाबावगोन आरो माला जे मा मोजां जानो रोंगोन बर'फोरा ना साननाबो सानस्राले आरोना माने जेरै बुंबाबो माने नुबाबो खोनाबाबो जाथाया एकदम जागासिनो दं आरोना मा बुंनो दा जेरै नै डेटेल साबामुबो भिलेज साबामु माने आं बेखौ फेसबुकावसो मोननाय जादों नैबे मोनसे भिडिअखौ दुखुनांथाव बाथ्रा मानि थाखायबा खानाय सिनजादों मोनसे बेलेग जाथायानो जागोन बियो बेलेग गाज्रि जाथायानो जागोन ओरैनोथ' खानाय सिना रावबो बेनिफ्राय सेन्स माला जागोन आरोना बर' सिख्लाफोरा एबा बर' आइजोफोरा सेन्स माला जागोन जितु मोजां खामानि थिथ' रावबो उदाय खाला बेबायदि ससियेल मिडियाफोराव बुजालायनाय माबालायनाय बेबायदिखौ नुबाबो माने जागासिनो दङ आरोना माने जुदि बेबायदि मोजां आखुयै मोजां मानसिया थानायमोनबा आखु मोजां थानायमोनबा बेबायदि मानो खानाय सिनजानो मानो बुजानोमोन आरो नैबे सोर खानाय सिननाया सोर एसे बुजायनो हायामोन नामा बे ना एक्सुवेलि बिनि खानाय सिननायाबो दाय नङा मानोना बे जितु मा जागोन जोङो मादैखौनो होनना बुंबाय ओरैनो खानाय सिनजालायनाय मा दाय मावना लानाय बियो गथ' गथाय थानानै लाजिना लाजिया बिमा बिफा दंना गैया ना मानिफ्राय मा जाथाय जानाय बर'फोरा गेमारलालै दुखुल' आरोना माने बर'फोरा दानि जुगावथ' आरो रावखौबो फोथायजालाबो ना सेंग्राबाबो सिख्लाबाबो जितु गथ' खानै खाथामनि बिमाबाबो माने जेबो फोथायजाला आरोना माने सोरजोंबा मा रायलायो सोरजोंबा मा गोसोआव मा सानना थायो मुस्लिम बांगाल बेबायदिनो गोबां लाइन लानाय दङ आरोना माने नोंथांमोननो आं होनोसै आरो नैखौ नाय नैयाव मोननै आपडेट होनाय जासिगोन आङो नैबे मा जाथाय जानाय आरो नाय आङो जेबो बुंलादो ना सोरबा सोरबि गाज्रिसो मोनगोन आरो बुंबाय थाबाना दा नोंथांमोना मा बुङो कमेन्टआव फोरमायहर आरोना आङो नै मादैयाबो मा जाथाय जानाय आङो होनानैसै बेयाव जाथाय मोननै मोनथामसो दङ दै आं मोननै होनानैसै आं आरोना नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामहरदो जों बर'निनो गोजा आरोना बेफोर जाथाया गुबुन जाथिनि नङा जों सब बर'निनो गोजा जाथाया मानो दुखु मोना बिदिबा मानो रागा जोङा जों बर'आ जुदि बिदिनो नुबाय थाबा खनसे नङा खननै खनथाम दैलिक नुखायो आरोना फेसबुकाव दैलिक जाखायो आरोना माने बेफोर जाथाया ओमफ्रायो दायो माला जे सोलायगोन बर'फोरनि मोजां गाज्रिया माला जे मोजाङाव फैगोन बेखौ एकदम सानना मोनला आरोना माने माला मोजां लाइनाव हाबगोन बेखौ मिथिला आरोना थ' नायलांदो आं बारा बाथ्रा बुंला नायलांदो बेफोर क्लिपाव नायबानो नोंथांमोनाबो दुखु मोनोना रागा जोङो नोंसोरनि बाथ्रासो आरोना दे नाय सोर सहायबावनो लोगोफोर सिगांनिफ्रायनो बिराद सहायबोनांबाय आङो माने न'आव थाबानो थाखा फैसा दाहार लायो थास गेलेयो मदद खालामो मानिया न'खरनि मानसिफ्राबो बिदि गाज्रि आखु नुवा आं नायबा आंखौसो बायदिसिना होनो फेसबुक ससियेल मिडियायाव शेयार खालामनो गोसो गैयामोन आङो आंनि पार्सनेल खोथाखौ बेखौ लाजिथों साननानै आङो शेयार खालामथारनो गोसो जाबाय
थानो हायाखै आङो उन्दुनो सुखुवाखै हरनि हराव आङो नै भिडिअ बानायबाय आं थानो हाथारैनि ओरैनो ससियेल मिडियायाव हिन्जावफोरखौ खारनाय नुवा बेफोरबायदि हौवाफोरनि गाज्रि आखुनि थाखायनो हिन्जावफ्रा खारो जानांगौ सोरनाबा सोरनाबा उन्दुनो सुखुवा मानो सुखुवा थागासिनो आङो न'आव थाबानो बेफोरबायदि खामानि मावबाय थायो बियो गाज्रि मावथावै खामानिखौ मावो मोजांथ' सानखायानोसै गोदोनिफ्रायनो बाहेरायाव थानाय न'आव साननैसो थाबानो बायदिसिना मावथावै खामानिखौ मावबाय थानो नागिरो बेफोरबायदियावनो हिन्जावफ्रा खारो हिन्जावफोरखौसो दायनिगिरि बुंगोन खारबाथाय हौवाफ्रानो जिबायदि गाज्रि खोथा खोनासङा बेसे सहायनो माबा मोनसे जायोबा जोंहासो दुखु सहायनांगौ जायो उन्दुनो ओंखाराखै आङो जिरायनानैसो दंगासिनो बहुद दुखु दङ नाथाय सहायनानै थागासिनो आङो गाबोननिफ्राय बे जुदि न'आव थाया बेफोरबायदि थांबाय थायो फेसबुकआव डाइरेक्ट लाइभ होनानै माबा मोनसे जानानै देखायगोन आं सहायनो हाला माने बिराद सहायबोनांबायना आं सिगांनिफ्रायनो बाहेरायाव थानानै बेसेबांबा गोबाव जाबाय न'खराव हौवा मानसि गैयाबा बेसे खस्थ' जायो खनसे खननैल'बा मोनसे खोथा बारम्बार मोजां खोथाजों मोजां खुगायै बादा होबाबो मानिया रायनानै बादा होबाबो मानिया बेसे सहायबावनो आं मालाय थाखा फैसा आं नुहुरनाङाब्लाबोथ' आंहाबोथ' एसे सहायनांगौ जायोना बे माबा मोनसे जायोबाथ' आंबोथ' दुखु सहायनांगौ जायो हौवाफ्रा माबा मोनसे जायोबा हिन्जावफ्रासो बेसे खस्थ' मोनो बहुद खोथा दङ नाथाय सोर खालामजोबनो हाया बुंथावै बुंथावै खोथा दङ जाथावै जाथावै जाथाय दङ माखासे बुंजोबनो हाया थेवब्लाबो मानसिफ्रा सानगोन पार्सनेल खोथाखौ मानो सेयार खालामना लादों होननानै नाथाय बियो बादा होबाबो खोनासङाना बिनि थाखायनो आङो लाजिथों साननानै एसेबाबो सेयार खालामबाय खिन्थु न'खरनि मानसिफ्रा गाज्रि मोननो हागौ आंखौ सिगाङावबो आङो वाट्सएपआव स्टेटास होखांबायना ओमफ्रायबो आंखौसो गाज्रि सानदों